हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनै आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय लोगोफोर आं दिनै नै आसाम स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्टनि मोनसे गोदान एडभार्टिसमेन्ट ओंखारदों दा बे एडभार्टिसमेन्टनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फुरा डिटेल्सै खिथाहरनो सानदों लोगोफोर नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनहा गोरलैयैनो बुजिनो हायो आं दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो एडभार्टिसमेन्टजों लोगोसे सेलेक्शन प्रसिडुरखौबो खिथाहरगोन लोगोफोर डिटेल्सै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दानिया गिबियावनो नायदो लोगोफोर बे रिक्रुटमेन्टखौ बेयाव मा होनो बेयाव होनाय दंनो एडभार्टिसमेन्ट रिक्रुटमेन्ट अफ कनस्टेबल WT OPR 441 आरो मेसेन्जार 14 आरो सार्पेन्टार 3 UB2 आरो dispatch rider 10 बे जाबाय टटेल पोस्ट in APRON 5 posts of assistant squad commander and 12 posts of driver or operator in fire and emergency service आसाम नै बेयाव नै बेफोरनो जाहैबाय पस्टफोर दानिया बेफोरखौ डिटेल्सै नायसै फैदो बेयाव होनाय दं recruitment rallies will be conducted in the districts of Assam for selection of candidates for appointment against the following number of vacant posts in the pay scale rupees 14,000 to 60,500 बेनो जाहैबाय लोगोफोर पे स्केला नायदो rupees 14,000 निफ्राय 60,500 बेनो जाहैबाय पे स्केल with grade pay as mentioned against each category of posts and other admissible allowances. The date and venue of physical standard tests and physical efficiency tests and written tests etc. will be initiated in due course of time by email, SMS and various other means and through state level police recruitment board website www.slprbasam.in. Only online applications will be received with effort from 16 February 2022. The last date for receipt of application will be 17 March 2022. नै लोगोफोर जोंहा एप्लिकेशना 16 फेब्रुवारि 2022 निफ्राय स्टार्ट जाबाय माने दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरो बेयो मार्चनि 17 सिम थागोन होननानै बुंदों नोंथांमोना बिनि गेजेराव एप्लाइ खालायबानो जाबाय बेयाव नै एप्लिकेशन फी नांनाय नङा होनदों लोगोफोर बिनिफ्राय नै आं डिटेल्सै मोनफा मोनफा खिथालांगासिनो दङ organization wise distribution of vacancies and essential education qualification and other criteria दा बेयाव नाय लोगोफोर बेयाव होलांबाय थानोसै आङो खिथालांबाय थानोसै डिटेल्सै बेयाव होनदों गिबियावहाय भेकेन्सिस मा भेकेन्सिसफोर दं बेखौबो आं डिटेल्सै खिथालांगोन आरो क्वालिफिकेसनखौबो खिथालांगोन आरो आदार क्राइटेरियाखौ आं नोंथांमोननो खिथालांगोन दा गिबियाव आङो भेकेन्सिसनि सोमोन्दै खिथालांनो सानबाय बेयाव नायदो Constable WT OPR with grade pay of rupees 6,200 दाव दङ बिनिफ्राय बिनि पे स्केला नै 6,200 बिनिफ्राय नंगौ पस्टआ दङ 441 बिनिफ्राय category wise distribution of 441 posts as per post based roster बाहाय नाय लोगोफोर category wise distribute खालायदों बाहाय unreserved दं 312 बिनिफ्राय OBC MOBC आव दं 90 बिनिफ्राय SC आव दं 21 बिनिफ्राय STB आव दं 16 बिनिफ्राय STS आव दं 2 बिनिफ्राय टोटल पोस्टआ 441 बिनिफ्राय एसेन्शियेल क्वालिफिकेशनाव दङ 10+2 साइन्स पास विथ फिजिक्स केमिस्ट्रि एन्ड मेथमेटिक्स फ्रम ए रिकगनाइज्ड बर्ड अफ काउन्सिल दा बेयाव नै लोगोफोर नोंथांमोनहा OSS पास जानाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोनहा साइन्सनि स्टुडेन्ट जानांगोन होनदों बेनिफ्राय मा साबजेक्ट थानांगोन होनदों फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथमेटिक्स थानांगोन होनदों बेवहाय दा candidates must have obtained pass marks in physics chemistry mathematics of science examination to apply for the post जाय बिथांमोना पास जादों बिथांमोनासो एप्लाइ खालायनो हागोन होनदों बिनिफ्राय नेक्स्टआव फैदोलाय नै नेक्स्टआ माबे नायदो बेवहाय कनस्टेबल UB with grade pay of rupees 5,600
बेना नायदोलाय बेना टटेल पस्टआ 2 ल' दं नो पस्ट 2 category wise distribution of 2 posts as per post base roster बेवहाय दं unreserved 1 OBC MOBC आव दं 1 बेनिफ्राय टटेल पस्टआ 2 बेनिफ्राय essential qualification दङ SSLC or class 12 pass from a recognized बर' council दा बेवहाय नै लोगोफोर नोंथांमोना मेट्रिक नङाबा ओएचएस पास जाबानो जायो होनदों बेवहाय जेबो स्ट्रिम थ्रिटिमनि खोथा बुङाखै बिनिफ्राय नैबे गाहायाव मोनसे नोट्स होदों 30% reservation horizontal for women candidates for the above post mentioned at para 1 A and B बेयाव नै लोगोफोर नैबे गोजौआवहाय मोननै पस्ट जायनाखि नैबेयो कनस्टेबल WOWT OPR आरो नैबे कनस्टेबल UB बे मोननै पस्टआवहाय 30%आ वमेनफोरनि थाखाय रिजार्भ जागोन होनना बुंदों पस्टआ बिनिफ्राय कनस्टेबल मेसेन्जार विथ ग्रेड पे अफ रुपिस 5200 आव दङ न'आव पस्टआ 14 ल' बेयावबो बेनिफ्राय केटागरि वाइज डिस्ट्रिबिउसन अफ 14 पस्ट एस पार पस्ट बेस रोस्टार बेयाव नायदो आनरिजार्भआव दं 6 OBC MOBC आव दं 6 SC आव दं 1 STP आव दं 1 बेनिफ्राय टटेल पस्टआ 14 बेनो बेनिफ्राय एसेन्शियेल क्वालिफिकेसनाव दङ SLC or equivalent examination pass from a recognized board of council and must possess valid driving license for LMV, MMV and SMV etc. बेयाव नै नोंथांमोनहा मेट्रिक पास जाबानो जायो होनदों बेयावबो बिनिफ्राय बेयाव मा होनदोंनो नाय नोंथांमोनहा ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन होनदों LMV आरो MMV एबा SMV नि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन बिनिफ्राय नायदोलाय मोनसेखौ कनस्टेबल सार्पेन्टार विथ ग्रेड पे अफ रुपिस 5200 दाना बेनिखौ नायदोलाय न'आव पस्टआ 3 ल' बेहायबो बेनिफ्राय केटागरि वाइज डिस्ट्रिबिउसन अफ 3 posts as per post base roster बेयाव दं आनरिजार्भआव 2 SC आव 1 बेनिफ्राय टटेल पस्टआ 3 ल' बेनिफ्राय एसेन्शियेल क्वालिफिकेसना दङ नायदो SSLC बेयावबो नोंथांमोनहा मेट्रिक पास जाबानो जायो बेनिफ्राय मा बिबाव दं बाहायनो बर्ड अफ काउन्सिल एन्ड पास प्रेसक्राइब ITI course in trade बेयाव नै नोंथांमोना ITI courseबो लानाय जानांगोन होननानै बुंदों बिनिफ्राय नेक्स्टआ दंदो नायदो कनस्टेबल dispatch rider with grade pay of rupees 5200 बिनिफ्राय बेनि पे स्केला जाबाय 5200 बिनिफ्राय न'आव पस्टआ दं 10 बेनिफ्राय केटागरि वाइज नायदो आनरिजार्भआव 4 OBC MOBC आव 2 SC आव 1 STP आव 2 ST आव 1 बेनिफ्राय टटेल पस्टआ 10 बेनो बेनिफ्राय एसेन्शियेल क्वालिफिकेसनखौ नायदो SSLC or equivalent examination pass from a recognized board of council must possess valid driving लाइसेन्सबो नांगोन होनदों नोंथांमोननो बेहाय मेट्रिक पास बानो जायो बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स नांगोन बेनिफ्राय 10% reservation for women candidates for the above post mentioned at para CDE नैबे सिगाङाव मख'बोनाय माखासे CD आरो E पारायाव जेसेबांनाखि पस्ट दं बिनि गेजेराव 10%आ वमेनफोरनि थाखाय रिजार्भ जागोन होननानै बुंदों बिनिफ्राय मोनसे बावखौ नायदो फायार इमारजेन्सि सार्भिस FNES बेयाव नायदो फायार इमारजेन्सि सार्भिसआव एसिस्टेन्ट स्क्वाड कमान्डार विथ ग्रेड पे अफ रुपिस 6200 बेनिफ्राय बाहाय टटेल न'आव पस्टआ 5 केटागरि वाइज नायदो आनरिजार्भआव 3 OBC MOBC आव 1 बेनिफ्राय STP आव 1 बेनिफ्राय टटेल पस्टआ 5 बेनिफ्राय बाहायबो होनाय दं 30% of vacancies will be reserved for women candidates नै वमेनफोरनि थाखाय बेवहायबो 30%आनो रिजार्भ ओमफ्राय एसेन्शियेल क्वालिफिकेसनखौ नायदो क्लास 12 पास or equivalent साइन्स हेभिं बेसिक सेमिस्ट्रि मेथामेटिक्स नै नोंथांमोना बेवहाय क्लास 12 पास जानांगोन बेनिफ्राय साइन्सनि जानांगोन फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथामेटिक्स साबजेक्ट थानांगोन होननानै बुंदों बेवहाय बेनिफ्राय ड्राइभाराव दं नायदो ड्राइभार अपारेटर विथ ग्रेड पे अफ रुपिस 5000 बेनिफ्राय टटेल न'आव पस्टआ 12 बेनिफ्राय केटागरि वाइज डिस्ट्रिबिउसन खालामनाय दं बेहायबो आनरिजार्भआव 7 OBC MOBC आव 3 बेनिफ्राय SC आव 1 बेनिफ्राय STP आव 1 बेनिफ्राय टटेल पस्टआ 12 बेनिफ्राय एसेन्शियेल क्वालिफिकेसन दं बेहायबो क्लास 8 पासल' जानांगोननो बाहाय नोंथांमोना क्लास 8 पास बानो
एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन होननानै बुंदों बेनो लोगोफोर टटेल पस्टनि माबाया डिटेल्सआ बेनिफ्राय tentative district wise distribution of vacancies on population ratio as per census of 2011 for 441 posts of constable WT WO OPR बिनिफ्राय नै लोगोफोर constable WT WO आरो OPR नि जायनाखि 441 post दा बेखौ 2011 नि सेन्सास बादियै डिस्ट्रिक्ट वाइज रानदोंनो सेल माबा पपुलेसन हिसाबै बेयाव नायदो नेम अफ डिस्ट्रिक्टसफोरा मा दं गिबियाव दं बजालि डिस्ट्रिक्ट बेवहाय टटेल पस्टआ 4 दं बिनिफ्राय बिनिफ्राय ओरै फारसेथिं नाय फारसेथिंखौ लांनाय जरहाटआव 13 बिनिफ्राय बाक्सायाव दङ 15 ओमफ्राय बिनिफ्राय सरि आं ओरै सिरियाल होनलांगोनसै बाक्सायाव 15 बिनिफ्राय बरपेटायाव 24 बिनिफ्राय बिश्वनाथाव 11 बङाइगावआव 10 काछार 26 सराइदेआव 6 चिरां 6 दरं 13 धेमाजि 9 धुबरी 20 डिब्रुगड़ 19 डिमा हासाव 3 गवालपारा 15 गलाघाट 16 हाइलाकान्दी 9 हजाय 14 बिनिफ्राय ओरै फारसेथिं नायदोलाय जरहाटआव 13 कामरुप 21 कामरुप मेट्र 16 कार्बि आंलं 9 करिमगन्ज 18 क'क्राझार 12 लखिमपुर 16 माजुलि 2 मरिगाव 15 नगाव 28 नलबारि 10 शिबसागर 8 सनितपुर 15 साउथ सालमारा 8 तिनसुकिया 19 उदालगुरि 11 आरो वेस्ट कार्बि आंलंआव दं 4 बेनो जाहैबाय डिस्ट्रिक्ट वाइज पस्टफोरनि दानिया नायदो there will be state merit list for the following posts बेयाव नै बा माखासे मेरिट लिस्ट थायो constable messenger constable carpenter constable UB and constable dispatch rider in APRO assistant security commander driver operator in FSA बेयाव नाय eligibility criteria खौ नायदोलाय दाना लोगोफोर the candidates must satisfy the following criteria नोंथांमोनहा नैबे माखासे क्राइटेरियाखौ माबा सेटिसफाइ खालामनांगोन बेयाव दं नेशनेलिटियाव दङ candidates must be Indian citizens बेखौथ' जों बयबो मिथिखागौ लोगोफोर permanent resident of Assam बेखौबो जों मिथिखागौ selected candidates will have to submit proof of residence domicile certificate after publication of the final select list however candidates belonging to SC ST OBC MOBC are exempt from submitting such certificate नै नोंथांमोनहा जुदि SC ST आरो OBC एबा MOBC बा नोंथांमोनहा नैबे माखासे सार्टिफिकेटखौ साबमिट खालामगुलायनाङा होननानै बुंदों बेयाव मामोन रेसिडेन्ट सार्टिफिकेट डमिसाइल सार्टिफिकेट बेफोरखौ नांगुलाया होनना बुंदों candidates must register his or her name with a local employment exchange in Assam नोंथांमोनहा employment exchange card थानाय नांगोननो बेनिफ्राय candidates must speak Assamese or any other state language friendly नोंथांमोनहा स्टेटआव थानाय एसामिस नङाबा जिखुनु आदार लेंगुवेजखौनो मोजाङै बुंनो हानाय जानांगोन बर'बाबो जागोन एसामिसबाबो जागोन हिन्दी इंलिश बेफोरबायदि आरोखि जिखुनु बेनिफ्राय एस होनाय दं फर द पोस्ट अफ कनस्टेबल इन एपिआर अ ड्राइभार अपारेटर इन FNES बेयाव 18 to 25 इयार्सनि गेजेराव जानांगोननो बेनिफ्राय फर द पोस्ट अफ एसिस्टेन्ट स्क्वाड कमान्डार बेवहाय 20 to 24 इयार्सनि गेजेराव जानांगोननो बेनिफ्राय एस रिलेक्सेसन दं एस रिलेक्सेसनखौ नायदो 5 years in respect of candidates belonging to SC, ST, P आरो STS, STP, SC आरो STS नि थाखाय 5 years रिलेक्सेसन बेनिफ्राय OBC, MOBC नि थाखाय 3 years रिलेक्सेसन होननानै बुंदों बाहाय नाय बेनिफ्राय additional relaxation of 3 years in respect of trained home guards who have reserved for a period of 3 years or more for the candidates who apply for the post of constable in APRO only बेनिफ्राय बेयाव नायदो बे थांलायबाय दानिया नै सेलेक्शन प्रसिडिउराव थांसै सेलेक्शन प्रसिडिउरा नै गिबियावनो दं फिजिकेल स्टेन्डार्ड्सआव मा दं नायदो हाइटआव दङ लोगोफोर मेल आरो फेमेल होखानाय दं बेवहायबो हाइटआव दं मेलफोरना जाहैबाय बेबो केटेगरि वाइस होनाय दं जेनेरेल OBC MOBC आरो SC ना दङ मेल केन्डिडेटनि थाखाय 162.56 सेन्टिमिटार हाइटआ बेनिफ्राय फेमेलफोरना दं 154.94 सेन्टिमिटार बेनिफ्राय दाना
STS आरो STP नि थाखाय दङ मेलफोरनि थाखाय 160.02 सेन्टिमिटार बेनिफ्राय फेमेलफोरनि थाखाय दं 152.40 सेन्टिमिटार बेनिफ्राय सेसआव दङ बिखा सुनायखौ होनदों only for male बेयो हौवाफोरनि थाखायल'नो बेयाव दङ जेनेरेल OBC MOBC आरो SC आरो STP नि थाखाय दङ नर्मालाव 80 सेन्टिमिटार बेनिफ्राय एक्सपेन्डेडआव 85 सेन्टिमिटार बेनिफ्राय STS नि थाखाय दङ 78 सेन्टिमिटार आरो एक्सपेन्डेडआव दं 83 सेन्टिमिटार बेनो दाना मेडिकेल स्टेन्डार्ड्सफोर दं candidates must not have knock knee flat foot or squint eye नोंथांमोननि हान्थुफोरा मोजां जानांगोननो बेनिफ्राय फ्लेट फुट अर स्क्वेन्ट आइ मेगन थेगन नायगोन बेफोरनो जाहैबाय आरोखि मेडिकेल स्टेन्डार्ड्सआव बेनिफ्राय बेयाव होनदों from any physical deformities and free from diseases such as diabetes, hernia, piles, respiratory disease or any other ailment that is likely to interfere with the efficient performance of duties. बेयाव नै नोंथांमोना डायबेटिस हार्मेनिया फाइल्स बायदि बेरामजों भुगिनांनाय जानो मोननाय नङा जाना होनदों बेनिफ्राय बाहाय होनदों दा डिस्टेन्ट भिजन शुड बी 6/6 for at least one eye and not poor than 6/9 for the other without correction. बेयाव नै नोंथांमोननि मेगननि नुथाया 6/6 गोजान जानांगोननो बेनो बेनिफ्राय हाउ टु एप्लाइखौ नांगौलायला डाइरेक्ट बै माखासे माबायाव थांसैलाय लोगोफोर नैबे सेलेक्शन प्रसिड्यूराव नायदो point 7 आव selection procedure candidates whose applications are found correct in all respect will have to undergo the selection physical standard test and physical efficiency test. If any candidate is found to have any physical deformity as may be detected by the medical officer present in the DLSC, he or she will be debarred from participating in the other test. बेयाव नाय selection procedure आव physical standard test आरो physical efficiency test थागोन बेनिफ्राय scrutiny of documents scrutiny थागोननो बिनिफ्राय मा थाबावो नै physical standard testआ मा जागोन after the documents are found correct नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ जुदि चेकिं खालामखांबाय आरो डकुमेन्ट्सखौ कारेक्ट मोनखांबायबा बे फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआ जागोन बेनिफ्राय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टबो जागोन बेनिफ्राय बाहाय मोनसे खोथा होनदों नै लोगोफोर फिजिकल स्टेन्डार्ड टेस्टआव नो मार्क्स होनदों बाहाय जेबो मार्क्स थाया बेनिफ्राय नैबे फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआव हले मार्क्स थागोन दानिया बे फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआव बेसेबां मार्क्स दङ 40 मार्क्स दं बेनिफ्राय बे 40 मार्क्सआव मा थागोननो बेयाव नाय मेलफोरनि थाखाय केटेगरि वाइज होनाय दं मेलफोरनि थाखायनो रेस थागोन ओमफ्राय लं जाम्प थागोन दाना रेसाव नायदो मा होदों मेलफोरनि थाखाय those who qualify in the physical standard test will be subject to 3,200 meters race complete within 14 minutes एबा 840 seconds बेयाव नाय नोंथांमोनहा 3,200 मिटार्सखौ 14 मिनिटनि गेजेरावनो कमप्लिटलि खारनांगौ होनना बुंदों बेनिफ्राय लं जाम्प दं मिनिमाम 335 सेन्टिमिटार फर लं जाम्प 3 चान्स टु बि गिभेन खनथाम चान्स होनाय जागोन होनदों बेवहायबो मार्क्स दङ बेहाय टटेल 40 मार्क्स बेनिफ्राय बेयाव नै माखासे मार्क्सफोर माबा देरनाय दङ बेफोरखौ नांथ'ला फेमेल केन्डिडेट्सनिखौ नायदोलाय फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआव जोंना फेमेलफोरनि थाखाय रेसआ दङ 1600 मिटार्स within 8 minutes 8 मिनिट्सनि गेजेराव 1600 मिटार्स खारनांगोन बेनिफ्राय लं जाम्पआव दं 244 सेन्टिमिटार फर लं जाम्प 3 चान्स दं बेहायबो बेनो जाहैबाय फेमेल केन्डिडेट्सफोरनि थाखाय बेनिफ्राय ड्राइभिं टेस्ट दङ जायफोरनाखि ड्राइभिं बिसोरनि थाखाय ड्राइभिं टेस्ट स्किल टेस्ट दं बाहायबो माखासे मार्क्स दङ बाहाय पस्टफोरखौ नायदो मा दं ड्राइभिं फर द पस्ट अफ ड्राइभार इन FNES माने फायार इमारजेन्सिनि थाखाय एन्ड कनस्टेबल मेसेन्जारनि थाखायबो दं आरो कनस्टेबल डिसपेच राइडारनि थाखायबो दं APRO बेनिफ्राय मेक्सिमाम मार्क्सआ दं 10 बेनिफ्राय फार्स्ट मार्क्सआ 5 नै
नोंथांमोना मेक्सिमाम मार्कआ पास 10 बिनिफ्राय फार्स्ट मार्कआ 5 मोनबाबो पास जागोन होनना बुंदों। बिनिफ्राय नायदो बेखौ गाहायाव मा थागोन नो starting a light transport vehicle from rest on the level up gradient and down gradient बाय 1 मार्क दं। गियार चेन्जिं आप एन्ड डाउन नै गियार चेन्जिंआवबो दङ बाहायबो 1 मार्क्स थागोन गियार चेन्जिंआव। बिनिफ्राय रोड सेन्स जेनेरेल ड्राइभिं कन्ट्रोल अफ vehicle in all condition बेयावबो 2 मार्क्स दङ। of traffic and steering control anticipation and judgment बेयाव 2 मार्क्स। बिनिफ्राय use of brakes stopping parking reversing of vehicle बेयाव नै ब्रेक्स गानाय स्टप खालामनाय पार्किं खालामनाय बेयावबो 1 मार्क्स दंनो। following road police signals traffic signals बे नै road police signals आरो traffic signals दं बेवहायबो 1 मार्क्स दं। बिनिफ्राय to carry out minor repairs and to attend to breakdown problems बेवहायबो 1.5 मार्क्स दं। knowledge of motor vehicle mechanism बेयावबो 1.5 मार्क्स दं। knowledge of preventive maintenance बेयावबो 1 मार्क्स दं। बेनो जाहैबाय लोगोफोर ड्राइभारफोरनि। बेनिफ्राय दाना नायबावदो instruction for conduct of physical fitness or physical fitness बेखौ नांथ'ला। बिनिफ्राय नैबे राइटिं टेस्टआव थांदोलाय लोगोफोरनि राइटिं टेस्टआव दङ for the post of assistant squad commander in FNES constable in APRO बेयाव दं writing test will consist of 45 multiple choice type questions to be answered on an OMR sheet बेनो OMR sheet नि जागोन। बिनिफ्राय बेवहाय 45 मार्क्स थागोन होननानै बुंदों। total marks for the writing test will be 45 there will be no negative marking बेयाव नेगेटिभ मार्किं थानाय नङानो लोगोफोर बेवहाय गासै 45 था कुइसन दं आरो 45 मार्क्स जागोन नो बाय नेगेटिभ मार्क गैया। कुइसन विल बी अफ द लेवल अफ क्लास 9 एन्ड 10 नै क्लास 9 आरो 10 लेभेलनि जागोन होनदों कुइसना। बिनिफ्राय राइटिं टेस्टनिया 90 मिनिट्स जागोन बेयाव 90 मिनिट्स थागोन एबा 1.5 घन्टा जागोन। बेनिफ्राय फर द पोस्ट अफ ड्राइभार और ऑपरेटर इन फायर एंड इमारजेंसी सार्भिसाव बाय राइटिं टेस्टआ 45 कुइसन थागोन बेवहायबो। बिनिफ्राय टोटल 45 मार्क्स थागोन होनदों। बिनिफ्राय नेगेटिभ मार्क गैया। बिनिफ्राय कुइसना क्लास 7 8 लेभेलनि जागोन कुइसना। बेनिफ्राय राइटिं टेस्टनि बेहायबो 90 मिनिट्स थागोन एबा 1.5 घन्टा। बेनिफ्राय साबजेक्टफोरा मा होदों नै बाहाय नाय साबजेक्ट होनाय दं बिनि थाखाय ड्राइभारफोरनि थाखाय एलिमेन्टारि एरिथमेटिक दं। बेनिफ्राय जेनेरेल इंलिश दं लजिकेल रिजनिं दं मेन्टेल एबिलिटि दं आसाम हिस्टरि दं जिअग्राफि पलिटि इकनमि दं जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स दं बेनो। बिनिफ्राय नै कुइसना नै राइटेना एसामिस बड' बेंगलि आरो इंलिश बे मोनब्रै लेंगुवेजनि जागोननो कुइसना बेनो। बिनिफ्राय एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस दङ स्पेशल स्किल्स बेवहायनो मेक्सिमाम मार्क्सआ 5 बेवहायनो एडुकेशन क्वालिफिकेशनाव दङ 45 निफ्राय 59.99% गोनांफोरनि थाखाय 2 मार्क्स। बिनिफ्राय 60 to 74.99% गोनांफोरनि थाखाय 3 मार्क्स। बिनिफ्राय 75% नि एबाबफोरनि थाखाय 5 मार्क्स। बिनिफ्राय नेशनेल केडेट कर्प्स एनसिसि आव दङ एनसिसि सि सार्टिफिकेटआव 0.5 मार्क्स। बिनिफ्राय एनसिसि बि सार्टिफिकेटआव 0.3 मार्क्स। बिनिफ्राय एनसिसि ए सार्टिफिकेटआव 2 मार्क्स बाहायबो टोटल 5 मार्क्स। बिनिफ्राय अरेल एबा भाइभा पस्टआव दं मेक्सिमाम 5 मार्क्स। बिनिफ्राय फाइनाल मेरिट लिस्टखौ नायदो लोगोफोर फाइनाल मेरिट लिस्टआव दं जाहैबाय एसिस्टेन्ट स्क्वाड कमान्डार इन FNES कनस्टेबल WOWT APR OPR आरो कनस्टेबल UB इन APRO आव दङ मार्क्स फर फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट 40 माल्टिपल चॉइस ऑब्जेक्टिव राइटिं टेस्ट 45 बिनिफ्राय एनसिसि एकाडेमिकआव 10 मार्क्स। बिनिफ्राय अरेल एबा भाइभायाव 5 मार्क्स। बिनिफ्राय टोटल 100 मार्क्स।
बेनिफ्राय कनस्टेबल सार्पेन्टार इन APRO आव दं मार्क्स फर फिजिकल एफिसिएन्सि टेस्ट 40 मार्क्स, माल्टिपल चॉइस राइटिं टेस्टआव 45 मार्क्स, बेनिफ्राय NCC आव 5 मार्क्स, बेनिफ्राय अरेलाव 5 मार्क्स, टोटल 95 मार्क्स। बेनिफ्राय कनस्टेबल मेसेन्जार एन्ड डिस्पेच राइडार इन APRO आव फिजिकल एफिसिएन्सियाव 40 मार्क्स, ड्राइभिं स्किलाव 10 मार्क्स, राइटिं टेस्टआव 45 मार्क्स, NCC आव 5 मार्क्स, बेनिफ्राय अरेलाव 5 मार्क्स, टोटल 105 मार्क्स बेनो। बेनिफ्राय ड्राइभार इन फायार एन्ड इमारजेन्सि सार्भिसआव फिजिकल एफिसिएन्सियाव 40 मार्क्स, ड्राइभिं स्किलाव 10 मार्क्स, माल्टिपल राइटिं टेस्टआव 45 मार्क्स, बेनिफ्राय अरेलाव 5 मार्क्स, बेनिफ्राय टोटल 100 मार्क्स। दा बेनो जाहैबाय लोगोफोर सेलेक्सन प्रसिडिउर। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदों अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।